मम'दो बाबे मामाया बाबाया बावदो फैदो ना मम' फैदो ना हेल' हेल' गाया प्रसेनसर नार्जारि फैदों आरोना थेंक इउ फैनायनि थाखाय लाइक होदो दे होआखैबा इनिफ्राय मा बुंखो दे रायलायदो होनबाय आरोना रायलायबाय दे इनिफ्राय जोङो लेंगुवेज मेकार ब्लग्स आदा फैदो आरोना फार्स्ट लाइक फार्स्ट कमेन्ट थेंक इउ आदा मा ओंख्रि जाखो खोन्थादो दे सोर सोर मा खालामनानै दङ मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे कमेन्ट खालामदो दे गाइस आं उन्दुबाय ओंखाम जायाखैसै इउटुब चेनेल दंमोन ना नार्जारिखौ सबायजों नाजोंमोन आरो बिलाथि बाथोन बा गोथावथार माथो आदा जोंहा मेकार ब्लग्स आदाया बबे गामिनि मोनलायो उदालगुरिनि ना जोंहा नार्जारिया बबेनि खोन्थाहरदो दे बाक्सानि नोंगोना नङा जोंहा मानसिया साब्रै फैदोंमोन सानैया कमेन्ट खालामालासिनो खारबाय दा सानै दङ आरो नोंहालाय मा ओंख्रि जाखो साया बुंदों आरोना नार्जारिया जोंहा ओंख्रिया दहायनि सबाय ओंख्रिजों नामोन ओमफ्राय बोरमा बेदर एवनाय नार्जारिया खोन्थाहरदो नोंस्रा मा ओंख्रि जानाय जोंहाबो उदालगुरिनि गोजा लोगो मोनगासिनो आरोना बाक्सानि आरोना जोंहा सोरबा सासे फैबावदो आरोना दे कमेन्ट खालामदो दे सोर गोदान फैदो ना बाथोन ओमफ्राय दालि खोन्थाहरलाय नार्जारिया दे सोरबा गोदान फैबावदो कमेन्ट खालामदो दे सोर फैदों मानसिफोरा मालाय सोरनिबा लाइफफोराव हाबनानै दं खोमा खोनाया मोनदों नोंगो नामा दा नेटवर्कआ एसे प्रब्लेम जादों आंना दा मोजां खोनायाखै माथोखो खोन्थाहरलाय जोंहा नार्जारिया खोन्थाहरबावबाय आरोना दालि जहल ना बाथोनल'मोन दिनैहाय जोंहा होनदों आरोना बेखौ हरखादों नालाय मिथिदो दे नोंहा आं माने चेनेल दंना गैयामोन होननानै सोंदों आरोना नार्जारि नोंखौ आदासो जागोन ना हमना मोनाखै आरोना आङो
खोनाबाय दे मोजां होननानै बुंदों आरोना। अ जोंहा नार्जारिया बबे गामिनि? आंना नेटआ एसे प्रब्लेम जादों दे दसे दसे मोजां खोनायो आरो दसेबा खोनाया खोनाया जायो। अ नोंगो नामा आदा नेट प्रब्लेम नालाय बेखायनो बिदि जादों। जोंहा मेकार आदाया माबायाव फैफेरबाय ना बाक्सायाव। आं इउटुब चेनेल गैया होनदों आरोना जोंहा नार्जारिया। अ बबे गामिनि खोन्थाहरदो दे नार्जारि। आंनाव कमेन्ट खालामदोंमोन खोमा ना दाख्लैयो। खालामनाय बायसा मोनदों आरो आं भिडिअ'। बबे जायगानि खोन्थाहरदो नार्जारिया। लाइक थुवाखैबा थुनानै होदो। चिरां ड्रिस्ट्रिक्टनि होनदों अ चिरांनिसो आरो थेंक इउ जोंहा बिपुल फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय। मा ओंख्रि जाबोखो बिपुल खोन्था दे। अ जोङो नार्जारिया मा बुंखो बारा बाक्सानि लोगो मोनाखै आरोना दासिमबो माने जिखिनि मोनदों उदालगुरि चिरां इदिनि गोजा मोनदों आङो। दालि आलुसो होनदों अ उन्दुबाय नामा बिपुल? आदासो जागौमोन नामा मिथिलाय लांला। नोंसालाय मा ओंख्रि होनदों आरो ना। जोंहा सबायजों ना इनिफ्राय बोरमा बेदर एवनायमोन। साया नोंलाय बहानिथो एरदि होननानै बुंदों आरोना नार्जारिया। अ आङो बाक्सानि इनिफ्राय गामिया जपा आमिनगाव। आं बाक्सानिसो आरो। उन्दुवाखै होननानै होनदों अ। जोंहा बिपुला बबे गामिनि? होनदों जोंहा एमबिआ गैया आं दासो होखादों लाइभखौ दासो फैखादों आङो। गैया फैयाखै मालायनि लाइफआव हाबदों खोमा मालाय। एमबि ब्लगआ दे जा लाइक होआखैबा होदो दे। ओंखाम जाबायना जायाखै? जोंहा रिबेल आगैबो फैदों लाइक दा होनना बुंदों आरोना। थेंक इउ रिबेल आगै ओंखाम जाबायना जायाखै ना डिउटियाव थांबाय? जोंहा नार्जारिया मा बुंखो फिसाफोरा साबेसे साया नोंहा एबदि होनदों आरोना। अ जोंहाना आंना रानिल'सो आं भिडिअ होबाय थायोना रानि लाफानानै बेनो आरोना। जोंहा मा बुंखो आंनि चेनेलखौ जोद्लानो थांदो र' होनदों अ नोंगो नामा? जोद्लानासो थांबाय होननानै बुंदो आरोना माने थांदो होनदो। एमबिआ मा बुंखो जोंहा जाबाय होनदों मा ओंख्रि जानाय? जोंहा रिबेल आगै डिउटियाव थांबाय नामा? सयजन दोङो दा दे कमेन्ट खालामदो दे। सोर सोर लाइभ होदो आङो दा नायाखै आरोना माने मबाइलखौ जा थुबाय माने दायो लाइभ होदोंमोन। जा बिपुल मा होनखो अन होनदों आरोना। जोंहा मा नार्जारिया सोंबाय हासबेन्डआ मा मावो साया नोंना होनदों अ जोंहा चेन्नाइयाव दोङो आरोना दा। चेन्नाइ तारामुनियाव मा सिकिउरिटि खामानि मावो। ओमफ्राय जोंहा रिबेल आगैया मा बुंखो इयाव दंफैयोसै मा होनखो मेकार ब्लग आदाया मा बुंखो हाइ गाइस प्लिज मानो दाबो लाइक होआखै बयबो लाइक होदो दे। ओं आदा मानो लाइक होआखैबा? सोर सोर होआखै होदो दे अननानै। जोंहा नामोन होनदोंमोन नामा? आलु नाफाम बिदिसो जादों आरोना आब' होननानै होनदों।
आलु नामोन होनदो खोमा जोंहा एमबि आगैया बबेनि बाक्सानि नोंगोना नङा जोंहा नार्जारिया मा बुंखो चेन्नाइआव मा मावो हासबेन्डआ होनदों चेन्नाइआव सिकिउरिटि खामानि मावो आरोना नार्जारि सिकिउरिटि चेन्नाइआव थांफेरबाय नामा नार्जारिया दे लोगो जालायदो होनदो आरोना जोंहा बिपुला जोंहा ओरैबो लागि बुंखो आं मालायनि भिडिअ लाइक हैथ'नि आब' दा फैफिनगोन आब' होनदो आरोना अके एसे गोबावैनो होगोन आरोना लाइभखौ दसे रायज्लायथारनोसै आङो मोजाङैनो जोंहा एमबिआ होनदों आरोना बाक्सानि आब' होनदों दासो लोगो मोनबाय आङो बाक्सानि एमबि आगै जागोन ना बाक्सानि दासो लोगो मोनबाय दै अदालगुरि चिरांल' जागासिनोमोन जोंहा नार्जारिया माबा मोनो दे आं थगाया दे जोंहा मेकार आदाया मा बुंखो आं गाबोन लाइभ फैगोन दे अननानै बयबो सापर्ट खालामबानो जाबाय स' आङो मेकार आदा खोन्थानानै होखानोसै आरोना आंना माने बिराद बिजि जायो आं रावनिबो लाइफआव थांनो हाया दै गाज्रि मोननाङा आरोना थांनो हायाबा माने मार बिजि जायो आरोना आङो सानाव रावनावबो लाइफआव थांनो मोनखायाखै आरोना आंखौ माने लोगोखौनो मोननो नागिरा आरोना स' आंखौ माने सोरनियावबा हाबथारनांगौ जायोबा आङो ओरैनो जास्ट लाइक होनानै फैनो ओंखायनो आङो बोरैबा मोनो आरोना थांनो ओंखायनो हाबनाय जायाखै दे आदा थेवबो नाजागोन आरोना आङो थांनो खोनादोंना जोंहा मेकार आदाया गाज्रि मोननाङा आरोना थांनो हायाबा एलबियाव जोंहा एमबि गैया माबा होनदो आरोना स' बाक्सा मा गामि खोन्थाहरलाय बाक्सा मा जायगा थां सातदिन मानि दंमोन खारबाय मानसिफोरा जोंहा रिबि लागायाथ' खारबाय र' आरो खारबावबाय एमबि आगैया बुंबाय आगै जागोन आब' होनदों आरोना माने भिडिअ नायोबाबो माने लाइभ होनाय टाइमाव आरो बावगारलायलाङोना गाज्रि मोननो हाया आगै नोंनि खामानिखौ नों गोसो होना मावना ला अके थेंक इउ आंना होनदों अके जेबो नङा दे नेटवारक प्रब्लेम जादोंबा आरो जोंहा मा बुंखो एमबि आगैया बाक्सा सिमला होनदों आरोना सिमलानि जौथायाव फैबायना एमबि आगैया जोंनिया जप्पा आमिनगाव आरो दे सोर दं कमेन्ट खालामदो दे गाइस कौन है कमेंट कीजिए बिक्रम अफिसियेल आदा फैबाय जोंहा लाइक थुनानै होदो बिक्रम आदा बिपुल दं नामा होनदों औ दङमोन थांबायसो नामा मायबा कमेन्ट खालामाखै बिक्रम आदा एदाव हरलाय माबा बिपुलखौ मा मोनसे लास्ट कमेन्ट हरदो दे लोगो जालायदो होननानै कमेन्ट खालामखायाखै बिक्रम आदा बिपुला
जोंहा एमबि आगैया मा बुंखो थांफेराखै होनदों आरोना बाक्सायाव जा बिक्रम आदाया लाइक दान होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिक्रम आदा मा ओंख्रि जाबोखो खोन्थाहरदो दे जोंहा एमबिया मा बुंखो बिक्रम आदाय आदै होनदो खोमा दै बिपुल आइदि हरदोंमोन होनदों बिपुलानोथ' थांबाय ना मायोबा बिक्रम आदा गैया दसन मानसिया कमेन्ट खालामाखै खारबायदां नोंनि लोगो दोङो ना मा होननाया बिक्रम आदाया जोंहा बिक्रम आदाया बुंहरबाय आरोना एमबि आदै होननानै माने एमबिखौ होनहरबाय आरो जा रावबो मालाय गोर्ल्सआनो फैयाखै कमेन्ट खालामनो मालाय सब लाइभ होदो ना माबा आंबो नायासै डाइरेक्टलि लाइभ फैखाबाय आंना नेटआबो एसे प्रब्लेम जागासिनो दि साब्रैल' दोङो दा जोंहा मेकार साया आइदि दंबा हरदो होनदों बिक्रम आदा आंना आइदिया मोनसेल' आंनिया आरोना आंनाव गैया दे खिन्थु आंना मोनसेयानोल' आइदिया बांद्राय लाबा आन्दि मिलि जायोहाय आं लायाखै जोंहा नार्जारिया बुंखो मय आसु नार्जारि होनदों नंगौ नामा दे कमेन्ट खालामदो दे खालामबासो मोजां नाङो आरोना सिरि सिरि कमेन्ट खालामाला जोंहा नार्जारिया मा बुंखो टु टाइम थांबाय आं बाक्सा डिस्ट्रिक्टआव होनदों नार्जारि जोंहा खननै फैबाय आरोना बाक्सा मा जायगायाव फैनाय खोन्थालाय जेनेबा मा गामियाव फैदोंमोन मानि थाखाय ना मुसुलपुरफोराव फैदोंमोन एमबि आयै मा जायाखैलै जाथारासै खोन्थाहरलाय बुजियासै आङो गुमैया ओहो फैयाखै चेन्नाइयावसो दङो एमबि आदै मा खि जाखो आं सोंनायखौ खोन्थायासै दं जोंहा एमबिआ मा फैबाय जोंहा लाइक दान होनदों आरोना थेंक इउ अडिय' मा ओंख्रि जाबोआ खोन्थाहरदो दे जोंहा नेहा बसुमतारी आब' सफैनो हाबाय आंहा दासो हाय साया नेहा आब' हेल' उन्दुबाय नामा नेहा आब' खोन्थाहरलाय थेंक इउ दे फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय नेहा आब'निसिम उन्दुबाय नामा नेहा आब' खोन्थाहरलाय जोंहा बिक्रम आदाया मा बुंखो एमबि अम नमः सिबाय बुरै गुमै जाखो आदै होनदों जों आब' मा ओंख्रि जाखो जिबिता आब' खोन्थाहरलाय नेट प्रब्लेम जादोंना आलु आदै बिक्र' खोनायाखै खोन्थाहरलाय जोंहा अडिय'आव मा बुंखो हांसो नेहाया मा बुंखो जिबिता सना नोंबो होनदों ओं जोंहा जिबिता आब'बो फैदों आरो ना अडिअ'आ मा बुंखो मारै खबरा होनदों मोजां नोंनालाय अडिअ' जोंहा नेहा आब' मा होनखो उन्दुबाय मा ओंख्रि जाया नेहा आब' एमबिया मा बुंखो मा ओंख्रि जाबोखो आब' नेहा होनदों आरो ना नेट स्ल' आंहा होनदों ओं आंनाबो एसे नेटआ स्ल' एमबि आदै दालि आलु फान्थावसो होनहरदों आरोना बिक्रम आदाया जिबिदा लाइफ मालिक नासो होनदों नोंगौ नामा बिक्रम आदाखौ खुलुमहरबाय जोंहा ओइ साया बिक्रम किफि हंलाया नोंसो बिदा नामा हो होनदों आरोना नेहा आब' आदा बुंबाय आरोना इउटुबनि आदा जाहैबाय आदा होननांसिगोन आरोना नेहा आब' आदा होनाबा आरो मा होनबावनो जोंहा जिबिता ब्रह्म आब' मा बुंखो नेहा दसे होनदों आरोना
दे दसे थाबानो जाबाय गासिबो बिक्रम सालथि 3 हरबाय होनदों बाबा मालाय गावसोराल'सो लालायदों दे आंनोबो हरदो दे बिपुल दा आंनोबो हरदो दे आइडिखौ अननानै हरदो आंनोबो नेहा बमखौ आं ओंख्रिखौनो खिथानो बालायलांबाय हिट बिराद गोलावथार होनदों दे नेहा आब' खोन्थाहरदो जानोसो लुगैलायगोन आं एसे क्रमादै बिपुल सालथि 4 हरदो आं होनदों बाबा बिक्रमदो बिपुल आदादो मालाय आंनोबो एसे हरदो एसे बारायनायनि जोंहा जिबाव मा होनखो बिक्रम मोनबायना मोनाखै आइदै गाव लालायगासिनो दे मोनसे हरबावनि मा लालायलायदो आंबो हरदो साया मा नायासै आंनिखौ कमेन्टखौ गारबोबाय होनदों जोंहा मुनु आब' फैदो आरोना मुनु आब' फैयाखै इल' फैखादो मा हरदोंमोन खोन्थाहरफिननाय जोंहा मुनु आब'आ मा कमेन्ट हरदोंमोन फैयाखै दे डाइरेक्ट इना साया मा नायासै आंनि कमेन्टखौ होनायाल'सो फैदो मुनु आब' खोन्थाहरदो दे मा हरनाय खिथादोब्रा आब' नेहा ओंख्रिखौ होनदों आरो एमबि आगैया जा बिक्रम आदाया मा बुंखो एमबि आदै जै आफा मुनु आंखोलाय गाज्रि मोनखोना माखो मा गाज्रि मोनलायनाय रायलायखो नोंसालाय नेहा आब'दों मुनुदो खोन्थाहरलाय बिक्रम मोनबाय नामा होनदों आरोना जिबिता आब'आ हा आदै होनदों एमबिआ जोंहा बिक्रम आदाखौ जा मुनु बसुमतारी आब' मा होनखो गोजौआव नाय आइदै आंखौ बिब'आ बेंग्रि खालामबाय आरोना बहा हरदो दे नायगासिनो दे ओइ मुनु आब' गाज्रि मोननाङा दे नोङो कमेन्टखौ नुफिनदो जानानै खिन्थु गोजौआव नोंनि कमेन्ट नुजाफैयाखै दे मुनु आब' खोनादोंना मा ओंख्रि जाया मुनु आब' खोन्थाहरलाय नों माने कमेन्टखौ नुदोंबो जानो हानाय ओमफ्राय आंनाव फैयाखै दे जा बिक्रम आदाया मा बुंखो ओइ मुनु कमेन्ट नुवाखै नामा बिक्रम होनदों जिबिता माखो होनदों राजु फैदो आरोना स' राजु हाय दोस्त বুলি কৈছে आरोना हेल' राजु हाय কি খবৰ বুলি কৈছে আৰনা ৰাজু হাই ভালকে আছে আৰনা আপুনি কেনেকুৱা কবি ৰাজু ভাত খালে না মই বেছিকি এছামিছ নাজানে দেই राजु भुल होबा पारे जिबिता आब' मा बुंखो र' दसे थाथ' दे आगैनि ब्लु हैनि होनदों आरोना बिक्रम सालथि 4 आइडि हरबाय होनदों दे गावसोर लोगो जालायनो हागोन दे ब्लु नांगोबा खोन्था राजुआ आंखो हाय बिक्रम বুলি কৈছে आरोना राजु কি আঞ্জা খালি কবাচোন बिक्रम मा बुंखो जादाया बिपुल सालथि दङब्ला हरदो दे 400 जाबाय बिक्रम दे लालायबाय था नोंसा जा मुनु आब'आ बुंखानि जा मुनु आब' रागा जोंबाय नामा मा ओंख्रि जानाय मुनु आब' बयनोबो खेबसेनो खिथाखानोसै खुमब्राजों दालि सयाबिनजों मटर एवनाय आरो थास' आइथिं नाफाम मायसि गोलाव मारहाय खायनो खोन्थानो बामारदोंनि जोंहानि बिपुल सालथि दंबयो हरदो दे लालाय दे भात खालु दे বুলি কৈছে কি आजाखालि राजु कबासुन हरगोन र' होनदो निउ फ्रेन्ड काम ब्लु লাগে যদি কৈ ল'বা হা মই দিম ব্লু नेहा बेलाय मा गाज्रि मोनलायनायालाय होनदों ओं मुनु आब' मा गाज्रि मोनलायनाय बाथ्रा जाखो बिपुल मा बुंखो काम बेक टु बेक दे बेक टु बेक लालायलायबाय था दे जोंनो हरनाङा दे
नेहा सना दा खोन्थालै होनदों आयै सना होनहरबाय मा बिक्रम होनदों मनुआ ओइ साया सनानोबो आइडिफोरखौ अननानै होनदों गैया मालाय दा आइदिनि बाथ्रा होनबा कमेन्टखौनो बेलेग बेलेगसो लिरो जोंहा बिक्रमदो बिपुलदो अनालै मालाय अननो गोसो गैया खायनो आइदि होनबा दासिम खोथा होनहरो कमेन्टखौ नाया मायो जानि हाया मा नोंलाय माथो आंखो माथो होथारला होनदों आरो माथो होआखै नामा होमबा दे रायलाय जामुनु नेहा होननानै खुगा खोबथेना हा हा होनना मिनिबाय आरोना जोंहा जिबिता ब्रह्मआब' मानखौ मुसना माखि जा खांखो होनदों जोंहा आइया मा बुंखो जाहा बिक्रम आदैनो हिन्जाव बाना होनांसिगोन दाना लाखायाबा मोननाय नङा दे थालिर गायजानोबो थाब लाखादो हाथा गजाबा मोननाय हाथाय गजाबा मोननाय नङा लाखादोसो हाबा जानो लुबैबाय अम थाब हाबा जाना मोनथों आदै बिक्रम होनदों जारि बिलागै फैफिनबाय थेंक इउ आब' जिबिता थांलिनि मानोथो हाबलाङासै दङ मानो थांदोंमोन आरोना जोंहा नार्जारिया फैफिनदो थेंक इउ नेटवर्क प्रब्लेममोन आंना साया दे जेबो नङा दे नार्जारि कमेन्ट खालामदो नेटवर्क मोनबायबा मुनु आं निहाखो ट्राइटर लाना लायनोसै दे बिक्रम आदा लायदो मालाथाय खबर माला होयो फैदो आब' होनदो दैथुन हेल' मा खबर आगै लाइक होदो दे होआखैबा है मुनु आं नोंसोरनिथिं फैफिनासै दङ साया नोंनो हरखांबाय आगोलावनो नंगौ बिपुला दा दे जेबो नङा दे थेंकिउ दे हरनायनि थाखाय आगोलाव हरदोंबा जा मुनुआबो मा होनखो है जिबि माबा अमा आरो आंदो लोगोआव दङ आरोना ओम नम सिबाय ओम नम सिबाय नों थारखोनो बुंदो एमबि आदै अम नम सिबाय मा जिबिता होनदों आरोना राजुआ मा होनखो मायो कि राजु कि कला बिप्लम मुख दिया बुজি নাপালো দেই राजु কি কৈছি राजु जइन करा धोद बिक्रम आं थैबाबो ट्रेक्टरजों थांखाथारा होनदों आरोना ने आब' ट्रेक्टरजों लांनांखागोन हासबेन्डआ जोङो सिकिउरिटि मावो नालाय आं दा हासबेन्ड लाहानि न'आवनो थागोन हाबा जाखांनाय आइजो नालाय बहाथो थानो नङा होमबा हौवानि न'आवनो थाखानांखागोन राजु কি কৈছা বিপ্লম ব্লু দিয়া অকে বিক্ৰম বুলি কৈছা না কি বিপ্লম বুলি লিখিছে आरोना निहासना बर' सिख्ला फैदों जोंहा हाय होनदों आरोना हेल' बर' सिख्ला फैनायनि थाखाय बर' सिख्लाया गोदानदां आंनिखौबो साबसक्राइब खालामनानै गालांदो गोदानबा रेबेल मा जाखांबाय नामा होनदों जोंहा मुनु आब'आ मा बिक्रम लाइक होदो दे आब' दिनैसो फार्स्ट टाइम दे लाइभआव जइन ओं दैथुन आं बारा लाइभ फैखाया नालाय दे फैनायनि थाखाय थेंक इउ सिबिता मा हरदो नों होनदों जा बिक्रम आदाया डिउटियाव आब' मुनु जाखांना बर' सिख्ला फ्रेन्डमि होनदों आरोना बर' सिख्ला नोंखौ लेंहरदों जोंहा रिबेल आगैया बिपुल अन होनदों आरोना जोंहा मुनुआबो मा होनखो होनबाबो फान्थाव गथा मोनजाबा गोजोनगोन आरो जिबि होनदों आरोना बर' सिख्लाया होनदों लाइक दा थेंक इउ बर' सिख्लाया मा गामिनि आं दिनैसो नुदो नामा खोन्थाहरदो दे राजु बिप्लम 700 জইন কৰিলো আয়ো ৰাজু মোকো দিবাচোন আইডি ৰাজু প্লিজ মোকো দিবা এইখিনি আইডি আছে যদি रेबेल आदै होनदों आरोना
बर' सिख्ला गोदान जायो नामा होनदों सरि दे होमबा बर' सिख्ला आगै सरि पुराना लोगोबाबो जेनेबा लाइभआव नुथारिखौ नुबा माने आङो माबा सानो आरोना गोदान फैदो खोमा इदि होननानै सानदों आरोना माने आं बारा लाइभ होखायाना इनिफ्राय इखाननैसो ओरैनो खनसे खननै होदो नालाय जोंहा दैथुना मा होनदों अके बिक्रम होनदों बिक्रम ओंखि आइडिजों सापर्ट खालामदोहाय जाम्बा होनदों जोंहा जिबिता आब'आ मनु आब' होनो रेबेल होनदों आरोना मनु फाग्लि होनहरदो जोंहा बिक्रम आदाया राजु निउ फ्रेन्ड काम होनदों आरोना राजुआ जोंहा इनो लिंहरदों बर' सिख्ला सना होनदों जोंहा एमबि आगैया बिक्रम आदा बुंखो जिबिता साया साबस्क्राइबनि रांजों पार्टि जाहोगोन दे होनदों साबस्क्राइबनि रांजों जाहोनांगोन दे होनदों अके नार्जारि जुदि मोजाङै जुदि आवगायोब्ला पार्टि होगोन दे राजु भिडिअ साइ कमेन्ट करिबा दे फ्रेन्ड जालायबाय था नोंसोरो ब्लुखौसो बियाखै माथो रावबो मनु होनहरदो रिंकि मोननि खाथिनि होनदों जोंहा बर' सिख्लाया रिंकि एट्रिस नामा बर' सिख्ला खोन्थाहरलाय सिबि बिक्रम एमबि ओम नमः शिवाय बिक्रम आदाया मा होनखो मनु औ बिक्रम आदै होनदोंहा मनु देन्जार मोसायोलै बाप्पारे होनदों बाप्पारे मोसानाय नुबाय रेबेल आदै मा ओंख्रि जाखो होनदों बिक्रम आदाया बिक्रम मुनु होनदों जिबिता आब'आ एदाव हरबाय बिक्रम ओरैनोसो बर' सिख्लाया येल्ल' रसखौ एक्सेप्ट खालामदो होनदों आरोना जिबिता नोंबो जायो नामा होनदों जिबिता बोरै अकस्मत सिरि जाखो गथ'आ होनदों जा बिक्रम आदाया अके खालामगोन दे होनदों जा बर' सिख्लाया स' नार्जारिया मा बुंखो पार्टिखौ बहा लिंहरगोन साया होनदों दे समा फैथोसै नार्जारि बहा खालामनाय जायो जोंहा बिक्रम होनना मिनिबाय जिबिता आब'आ मुनु देन्जार जाखायो दे होनदों मोसानायखौ ओमफ्राय ओरैबो लागै मा होनखो बिक्रम आदै आलु जलसे दे कमेन्ट खालामदो दे एबारसो एसे दसे सिरि थानो मोनबाय आं थाब फरायनाया बिक्रम आदै आलु जल होनदों आरोना मुनुआबो मा होनखो बोरै मानो हो मारै नांखो हो बिक्रम थाथ'दो एमबि गैला आंना जिबिता आब' अके एमबि गैलाबा जोबसिगोन ना मायो दहायनो 50% थांदोंमोन आरोना जेबो नङा दे जिबिता आब' ओंखारलांनोसैबालाय बाय बाय दसे सम फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जोंहा रेबेल आगैया मा बुंखो फ्रेन्ड खालामदो दे बर' सिख्ला आगैनो माबा नांगौ नामा ब्लु नांगौ नामा जोंहा जिबिता आब'आ होनदों आरोना बाय दे गाइस अके जिबिता आब' बाय गुड नाइट सुइट ड्रिम्स मुनु आब'आ मा होनखो जिबि सना मा ओंख्रिमोन होनदों आरोना अके खालामगोन दे रेबेल दे जा रुसिलाय नामा ब्लु नांगौ बिना ला दे आं थांथ'नोसै साया गाज्रि होनदो जा नार्जारिया नार्जारि मानि थाखाय गाज्रि मोना दे दसे सम फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय गुड नाइट बिक्रम आदाया मुनु हा होनना मिनिबाय राजु कमेन्ट चेक बर' सिख्ला मा ओंख्रि जायामोन जाथ'वाखै होनदों बर' सिख्लाया 90 हाबबाय आंना एमबि जोबां जाबाय होनदों एमबि आगै 90 थांबायबाथ' थांबायानो होनजासिगोन नांथ'वा ब्लु होनदों अके बर' सिख्ला नांथ'वाबा दे बाय बाय गाइस बाय जिबिता आब' जोंहा रिंकुमनि আহিলে हाय কি খবৰ বুলি কৈছে আৰু না হেল্ল' ৰিংকুমণি বা ভালে আছে মই
ভাত খালানে বুলি কৈছে আৰু ন ভাত খাইছো ৰিংকি বা তুমি খালা চৰি আপুনি খালা না মুনু আমাनखो जाबवा বিক্ৰম হা হা নিউ ফ্ৰেণ্ড কাম জইন কৰিব বুলি কৈছে না আমাৰ ৰিংকু বায়ে सो 15 आईडी से काम ज्वाइन करो सो कौन रिंकू दीदी से फ्रेंड करेगा प्लीज ब्लू चाहिए तो बोल देना हा मैं ब्लू देगा ओ नों मा डिस्ट्रिक्टनि बर' सिख्ला होनदों गुड नाइट साया सो सेम टू यू नार्जारी सो बाय बाय गुड नाइट बाक्सा मा गामि जोंहा बर' सिख्ला खोन्थाहरलाय बी फ्रम सो राजू তুমি বুলি লিখিছে নাকি ডিপ্ল'ম হৈছে আৰু না পাইছোঁ বুলি কৈছি চ' খালো দেই বুলি কৈছে আৰু না ৰিংকু বা খবৰ চবৰ ভাল না ৰিংকু বা 19 थाखानि सांबाय आं नेट पेक एमबि आगै जेबो नङा दे निउ काम राजू কৈছে আৰু না নিউ ফ্রেন্ড কাম বুলি কৈছা কোন जायगा लाब्रा जाबाय आंना एसामिस हिन्दी बर' रायलायनानै बा কি কৈছা 59 करो बेक टीम বুলি কৈছা ना सोर गैया जा रिंकु मनि आब'दो जादो दे फ्रेन्ड हबिया बाक्सा मा गामि ना आब' साया मोननि खाथि नामा बर' सिख्ला सालबारिनो आं मिथिया दे सालबारिखौ खिन्थु दिबि लागै होनदों बाय होनदों आरो ना स' बर' सिख्लाया सोरखौ सोंखो आंखौ सोंखो ना रिबेलखौ सोंखो हाय दसे फैबाय आंबो होनदों अनु नार्जारि फैदों जोंहा थेंक इउ हेल' मा ओंख्रि जाबोआ जा अनु फ्रेन्ड बुंदो गोथां लादोरा बर' सिख्ला होनदों मालाय स' सार्च खालामनानै चेनेलाव थांनानै खालामदो मालाय ब्लुलायानो बेबो लागै मा खालामदों ओंखि होनहरदों जोंहा अनु नार्जारिया बर' सिख्ला खाथिनि साथो जों खाथिनि माने जों गामिनि खाथिनि जाहैबाय आबोआ खोन्थाहरलाय अमा खोमाजों आलुसो बा माथो गोथावथार जोंहा बर' सिख्लाया मामिनि एमबि होनदों हौवानि नोङो एमबि होननानै सोंदों खोन्थाहरदो दे जोंहा आब' सायानि लाइफआव एसे इन्टारेस्ट लादो आब' नु होनदों आरो ना दसे फैदों आरो ना जोंहा रेबेला गैया मा गामिनि बर' सिख्ला फिल्म नायफैयाखै नामा रुपहि माज्रा बारियाव होनदों आरो ना खाथिजों खाथि जालायो नालाय सोंबाय आरो ना जोंहा एमबि आगैया सिमलानिनो बर' सिख्लाया थाङा होननानै होनदों मालाय थाङानो नोंसोर साथामल' दंमारो बर' सिख्ला एमबि जोंहा ओरैबो लागै उनाव साब्रैयानो दं साथाम देखायदों सिमला मा गामिया बर' सिख्लाना मुस्लिम सिख्ला जाखो होनहरदो जा एमबि होनदों र' मा फिल्म देखायदोबा खोन्थाहरदो दे एमबि मा फिल्म होदो मुस्लिमबाबो जायो उनु होनदों थांजोब्बाय जोंहा मुना आब' मानो खारजोबखो थांनोसै टाइमाव थांनोसै होनना खोन्था हाय आब' बिदि होननानै बुंदो आरो ना स' रोमै आगै हेल' मा खबर ओंखाम जाबायना जोंहा एमबिया मा बुंखो बर' बाजारनि होनदों स' लाइक दान आब' थेंक इउ रोमै लाइक होनायनि थाखाय स' जोंहा उनाव मा होनखो 6 दं होननानै बुंदों आरो ना बर' बाजार मा गामिनि जाखो होनदों खोन्थाहरदो दे जोंहा एमबिखौ होनदों खोमा माखासेया खुमागासिनो होनदों स' आंनाव माने
साथामल' देखायदों जानानै मा होनदों मा होनाखै नायखोमागासिनो बिसोरो जोंहा उनाव लाइक होदो आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आयै आयै जोंहा एमबिआखौ दाउखा बिदैसोनो एबारनिया फिल्मनि नामा दाउखा बिदै बा खोनायाखै दं एमबि दाउखा बिदै ओंखारनाय ओरैनोसो होनदों खोमा एमबि नागिरा खस्थ' मस्थ'सो एखमाय आंनाबो बिदिनो अनु उन्दुबाय नामा माखैहाय आं खोनायाखैथ' बिदि गामि होनदों जोंहा बर' सिख्लाया नोंसोरसो मिथिलायसिगोन दे एमबिदो बर' सिख्लादो खालामदो दे टेन्टआव हांदों आं होनदों आरो ना उनुआ उनु उन्दुबाय आरो ना उन्दुनो ओंखारथारबाय बा उन्दुदो होमबा ना दसे सम थानोबा थादो जों आगैया मा बुंखो जोंना ओंख्रिया आरो मायो बान्दा कबि भाजासो आब' होनदों मा होनखो बदि गुवार गोमि गुमैया बहानि ना मा होनखो बहानि रा होनदों आरो ना रिबोल लागैया मेगना थैनोबो गोजा गोजा जादों आंना होनदों मा जाबाय नामा अनु मेगननि बेमार फैदोंथ' दा आं बिदि गामि खोनायाखै होनदों जोंहा बर' सिख्लाया नोंगौ आब' दुखुआ सरि नोंगौ आब' दाउखा बिदै नोंगौले गोदान फिल्म दे नाय इमबि आगै नोङा आं खोनाफेराखैमोन दे खिन्थु दिनैसो खोनाबाय दाउखा बिदै फिल्म होदो ना होननानै नागिरसिगोन आं एबार बरैया नामा आरो गुमै गैया सरि गुमै गैया आंहा रेबेल होनदों आरोना फैना ना फैफेराखै इउटुबाव फैनानै ट्रेलार नुगोन होनदों जों गामियाव माइ मेगननि बेमार जाजोबना आंनियाव गोदि मोदि लास जाबाय होनदों नंगौ नामा साइनो माथो आब' नों मा डिस्ट्रिक्टनि आब' उनु होनदों जारि बागैया खोन्थाहरदो दे उनु आंनो ब्लु हो आब' होनदों खोमा दै आं ब्लु हो आब' होनदों आरोना स' होगोन दे होनि राबांगुरि आग्रागुरि बरगाव आख्रा खुन्थामारि बेफोर गामिखौसो मिथिया होनदो खोमा आरोना आं बर' बाजारनि बा चिरांनि आगै होनदों जारिबो लागैखौ होनहरबाय खोमा रोमैनो बुंगोन आं होनानैसो आं होनसै दे ओंखि बाय होनदों अनु अके उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो दे बाय गुड नाइट सुइट ड्रिम्स अनु दसे टाइम लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ जोंहा ओरैबो लागे मा होनखो चिरां मा गामि आंबोथ' चिरांनि होनदों आरोना जोंहा ओरैबो लागैया बर' सिख्लाया मा होनखो होनदों आरो आंना बेबा आग्रांगुरिनिसोहाय होनदों जोंहा नै बेबा मा गामिनि खोन्थाहरखाबाय जोंहा बर' सिख्लाया साब्रै दं आरोना सेलायबायहाय
बर' बाजारना साहा जाया होनदों जा एमबिया गैया होनहरदो आरोना बर' बाजारा साहा जायानो दे कमेन्ट खालामदो दे गाइस कमेन्ट साथामल'सै दानाबा ए होनदों जा बर' सिख्लाया साथामल'सो दंसै माथो कमेन्ट खालामदो दे बर' सिख्ला लोगो जादो दे होनदों स' बर' सिख्लाया मालाय ब्लु नाङा होनदों जा बर' सिख्ला आगै खोन्थाहरलाय ब्लु लाबासो खालामनो हागोन नालाय फ्रेन्ड जोंहा नै रोमै बसुमतारी आगैया खालामोनो माने लोगो जानो सोंदों आरोना साहा जायोसो होनदों आं होनदों एमबिया होनहरदो आरोना जनानो होदो आरोना स' कमेन्ट हरना दोनबानो जाबाय बेनो ब्लु नाङा होनदोंमोन बर' सिख्लानो नागिरा नाङा दा स' माने ब्लु लाबासो लोगो खालामलायनो हायो नालाय स' सार्च खालामनानै चेनेलाव थांनानै कमेन्ट हरना दोनबाबो जागोन आरोना रोमि आगै खस्थ' जासिगोन आरोना बेयाव साथामल'सै भांमारानि नामा नों एमबि होनदों आरोना एमबि नोंखौ सोंहरदो भांमारानि नामा होनना खोन्थाहरदो स' गाइस कमेन्ट खालामनाया मा जाखो ओरैबो लागै थांबाय नामा रोमै आगै मा जाखो जोंहा मानसिफोरा फैसिन फैनानै खारला जोबखो गारबाय मुनु आब'बो थांखाबाय नेहा आब'बो थांबाय बिक्रम आदाबो थांबाय थांनोसैबो होनासै आरोना डाइरेक्ट थांखाबाय सालसालिजों खाथि दैमा थांनाय दं गेजेराव होनदों एमबिया खोन्थाहरबाय जोंहा बर' माबा दैमा गेजेराव होननाय जालायलांबाय बिसोरना सालसालिजों खाथि दैमा थांनाय दं गेजेराव होनदों दे साब्रै मान दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट गाइस बर' सिख्ला होनहरबाय मेगना दानो सेवनो ओंखारबाय दख'ना आंनाहाय जोंहा मा होनहरखो दैमा गोथै दं हाग्रा खाथिनि होनदों एमबि आगैया बर' सिख्लानि चेनेला
टटेल बेसेबां साबसक्राइबार दं होननानै सोंदों स' बर' सिख्ला बेसे साबसक्राइबार दं खोन्थाहरदो रिबेल आगैया सोंहरदो आरोना खोन्थाहरलायलायदो दे स' एमबि आगैया मा बुङोखो मा जोरमाखा गामिखौ सिनायो नामा सेस नोंसोरो खाथिनिबाबो माने खानैबो गामिखौनो सिनायलायला आरोना जोंहा माबाजों एमबि आगैजों आरो बर' सिख्लाजों नोंसोरो सिनायलायखाला दे मिसा खथायो जोंहा रोमै आगैया मा होनखो बर' सिख्ला आं लोगो खालामबाय दे कमेन्ट चेक खालामदो दे आब' होनदों दे जोंहा बर' सिख्ला जोंहा रोमै आगैया नोंखौ एफडि खालामबायनो अननानै नोंबो बेक खालामबानो जाबाय बेक टु बेक खालामलायनांगौ आरोना बर'जों बर' अनलायलायनानै थायाबा स' लोगो खालामलायबानो जाबाय नायदो बेसे दं आं इउटुब इउस खालामला दाना होनदों स' जोंहा बर' सिख्ला आगैया मानि इउटुबखौ इउस खालामला खोन्थाहरलाय जोंहा रिबेल आगैया खोन्थाहरदो बेसे साबसक्राइबार दं आं मा टिपिनिं खालामना चेक खालामदोंमोन होनदों आरोना रिबेल आगैया जोंहा रोमै आगैया मा बुंखो आंद' आब' होनदों आरोना रोमै आगै उन्दुबाय नामा अके मोनबाय दे रोमै हरबाय दं आं होनदों आरोना स' रोमै आगै नै जोंहा बर' सिख्लायाबो हरगोन होनदों आरोना खामानि गैया इउटुबा होनदों आरोना नंगौ नामा उन्दुनोसै आं बर' सिख्ला लोगो जादो कमेन्ट हरना दोनदो होनदो स' लोगो जालायलायदो स' जोंहा एमबि आगैया उन्दुनोसैनो आरोना स' उन्दुनोसैबा उन्दुदो बायलानोसै नामा होमबा एमबि आगै टाइम पासल' होनदों बर' सिख्लाया नंगौ नामा एफबियासो मोजां होनदों आरोना नोंगौ ना बर' सिख्ला स' बर' सिख्ला मा सनाव इउटुब खुलिदोंमोन खोन्थालाय दाना बेसे गोबाव जाखो रिबेल आगै मा जाखो